गुबुन हारिफ्रा दिनै जोबोद माने नायदों माने सोर बोरै सोर बिजाथिया दिनै शिउलि महिलारि होननाय लोगो लोगो मानसिफ्रा माने सानदों सोमोनांदों बिथांखौ माने गोरलैयैनो लोगो मोननाय नङा बेबायदि लोगो मोननायनि खाबु मोननाय नङा मानोना बिथाङा बुंदों जे सप्तायाव आं खनसे माने रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन बेबायदि बिथाङा बुंदों खौरांगिरिफोर जेब्ला सोङो नोंथांनि एजेन्डाया मा अब्ला बिथाङा बुंदों आहा मा एजेन्डा थानांगौ रायजोफोरहासो एजेन्डा थानांगौ होननानै बेबायदि रोखोमै बिथाङा बानबुंथाय होदों जायखौ लानानै माने भटार्सफ्रा सन्तुष्ट नङा बिथांनि राव फावफोरखौ नायनानै गोजोननाय मोनाखै आरो बे आंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट जोबोद मोजां नोंथांमोनाबो दा लोगो नुफैदों जे दिनै जोंनि क'क्राझार समस्तियाव फुंनिफ्रायनो आं गोबां हाबाफारियाव बाहागो लागासिनो दं गोबां गामि गिदिंनाय जादों आरो दिनै मानगोनां जोंनि प्रमद बर' जोंनि दोलोनि आफादगिरि बिथाङाबो दहाय आलांगियाव मोनसे आरो जयपुराव आदिबासिफोरनि थाखाय मोनसे दा बेलासियाव शान्तिनगराव मोनसे बेबायदि माने दिनैनि फोसावदिं हाबाफारियाव बिथाङा बाहागो लादों 5 बोसोराव आङो नैबे ओनसोलावबो गोबां माने जौगाथायनि खामानि मावदों लामा बान्दो बेबायदि गामिनि कालभार्ट सेन्ट ग्रेभेलनि बा गुबुन गुबुन माने जौगाथायनि जे हाबाफारि मावदों दा बे हिसाबै आंनि नैबे भटआ बे जामाखै आगोल जेरै दं दाबो बेबायदिनो दङ ओंखायनो आं मिजिं थिदों जे आं गोबां भटआव एबारबो देरहासार जानो हागोन मानोना जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजियो डेभेलपमेन्टजों लोगोसे जोंहा जे मोनसे बिटिआर एकर्ड होननाय दङ बे एकर्डनि दफाफ्रा जे मावफुंजानांगौ आरो जों जे गोजोन मोनसे थासारि गायसनदों बेनि थाखायनो दिनैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि फारसेनो बांसिन सापर्टआ दं दिनैबो दङ गुबुन हारिफ्रा दिनै जोबोद माने नायदों माने सोर बोरै सोर बिजाथिया दिनै शिउलि महिलारि होननाय लोगो लोगो मानसिफ्रा माने सानदों सोमोनांदों बिथांखौ माने गोरलैयैनो लोगो मोननाय नङा बेबायदि लोगो मोननायनि खाबु मोननाय नङा मानोना बिथाङा बुंदों जे सप्तायाव आं खनसे माने रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन बेबायदि बिथाङा बुंदों खौरांगिरिफोर जेब्ला सोङो नोंथांनि एजेन्डाया मा अब्ला बिथाङा बुंदों आहा मा एजेन्डा थानांगौ रायजोफोरहासो एजेन्डा थानांगौ होननानै बेबायदि रोखोमै बिथाङा बानबुंथाय होदों जायखौ लानानै माने भटार्सफ्रा सन्तुष्ट नङा बिथांनि राव फावफोरखौ नायनानै गोजोननाय मोनाखै आरो बे आंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट गतिके फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन हारि माहारिनिबो आङो सानफ्रोमबो भट माने मददआ आंना बारानिफ्राय बारा जागासिनो दं नोंथांमोना मिथिगौ आदिबासिफ्राबो दिनै आसामाव आदिबासिफोरनि मोनसे पार्टि झारखन्ड मुक्ति मर्चा आरो जय भारत बे पार्टिजों लोगो नांनानै दिनै आसामाव 25टा समस्तियाव बिथांमोना गेलेदों आरो बिथांमोनाबो जोंखौ मदद खालामगोन बेबायदिनो गोबां फेक्टरफोर दङ जायफ्रा दिनै जोंखौ मदद खालामनो थाखाय दावगाबोदों आरो बेफोर गासैबो आंनि थाखाय माने बेयो लाब बाहाय जेराव नोङो दिनै प्रमिला रानी ब्रह्मआबो दुखु मोननानै दङ बिथांनि सापर्टारफ्राबो माने जोंनोनो भट होगोन होननानै बिथांमोना बुंगासिनो दं बेबायदियाव भट जोंहा लाब जागोन होननानै आं मिजिंथिदों अरुण'दया स्टेट गभर्नमेन्टनि आरो आंनो बेखौ होबोगासिनो दङ आंनि समस्तियाव नाथाय बिपिएफआ काउन्सिलाव सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना गोबां माने मानसिफोरनिखौ दाननानै होदों गावसिनि पार्टिनि सोरबा माने साख्रिआवलानि हिनजावबाबो बिथांमोना होदों माने न' बिल्डिं गोनां माहाजोन मानसिबाबो बिथांमोना होदों बेबायदिखौ नुगासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा बेनिखायनो दुखु मोनदों जे गरिब मानसिया अरुण'दय मोननांगौमोन बेखौ मोनाजासे धोनि मानसिफोर साख्रिआवलानि न'खरनि मानसिफ्रा दिनै अरुण'दय मोननायखौ नुनानै माने रायजोफ्रा रागा जोंनाय फैदों नोंथांमोना नुगासिनो दं भाइरेल जागासिनो दङ 2 लाख जे इउथ्सफोरनि थाखाय बिथांमोना राननानै होदोंमोन बेयावबो 50,000ल' मोनो मुं थाग्रा मानसिफ्रा आरो बाखिखौ पार्टिया लाङो दा बेबायदि मोनसे गाज्रि मोनसे थासारि जानानै दङ जायनि थाखाय लाइमोनफ्राबो इउथ सेंग्रा सिख्लाफ्राबो बयबो खुद्रि साननायखौ दिन्थिदों बिनि थाखायनो बिथांमोना फैबाय थानाय समाव मा मावलांगोन बे बाथ्राखौ बयबो रोखायै हमदांनो हादों बेनिखायनो इउपिपिएलनि जे बिजाथि सारा बिटिसिआव इउपिपिएलनि बिजाथिनोनो भट होनो थाखाय रायजो राजाफ्रा जानजि खाफ्रानानै दङ